जों साइमानो थानाय जों ससियेल मिडिया भाइरेल जा कुमान न्यूज रगनुखा जे पपिता त्रिपुरा नि पपिता त्रिपुरा दालाय डिस्ट्रिक्टनि जों नुखा आरो साल थांनाव थाङि कोनो रेक पाइनाय बथा जागमानि दा जति कुन जस्टिस मेखौ रम जायगाखौ जे कालप्रिट रक हानबाय जों स्टेट गभर्नमेन्ट कबंनाय जों खरं गटरबाय जों बावना मेमोरेन्डाम साबमिट खालायनाय बरक एप्रोप्रिएट एक्शन नानांथुं जोंनि बोरै बर' रक जों सालब्रुम ब्रुम नुक दं रेड खालायजामानि जोंनि बोरै बर' रक सेफ दोंना नांगौ बर'नि सादिन दं बर'नि लाइफ कुमा दं हानबाय बर'नि बाय प्रटेक्शन बाय जों TSF त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशन जों सालब्रुम ब्रुम न बिसि ब्रुम ब्रुम न जों आन्दोलन खायथांनाय कालप्रिट न जों रमनानि बाय गभर्नमेन्ट दागिनाय बर' रमनानि इमिडिएटलि रमनानि बागिंथु रमै ताई बंनो पानिशमेन्ट जेहेतु बेसिक सानाय जे सोसाइटी वो नेक्स्ट टाइम जोंते बर' ताई रेप कालचार न आमो स्टप खायमानानि बागिंथु Bisa tasu jo rom je tai gosu jo tin आन्दोलन ना आसक बाजे थांनाय आन्दोलन सिनि आन्दोलन आसबाय थांया देसना आन्दोलन सालब्रुमब्रुम थां दं सलि दङ जास्ट कोभिड नि बागै इसा जों मेटेन खाय दङ हामबाय हापन जों दिनि योग गया जों तो आन्दोलन दं थरि दं Hey,